खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव गुबुन बेलेग आपडेट लानानै फैयाखै। नोंथांमोननि थाखाय जायफोरा दिनै भारत बा इन्डिया गभर्नमेन्टनिफ्राय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय जे किसान सम्मान निधि योजना 2000 कोटियै जेनेबा बोसोराव 12,000 मोनो। दा बिनि आपडेट आं नोंथांमोननो लानानै फैदों। गोबाव समनि उनाव दिनै 20 केस्टि 20 केस्टिनि फैसाखौ मानसिफोरा नेनानै माब्ला हाबगोन बिराद माने ससियेल मिडियायाव फेक माने इनफरमेशन होगासिनो, फेक आपडेट होगासिनो। डेटआ फैबाय, डेटआ सफैबाय, नाथाय दासिमबो फिक्स जायाखैमोन। नाथाय नैबे दिनै बांद्राय गोबाव जायाखै, 1 घन्टासो जादों आरो बेखौ अफिसियेल माने एनाउन्समेन्ट होबाय जे डेट माने फिक्स जाबाय आरो माब्ला मोनगोन नोंथांमोना PM किसाननि फैसाखौ। बिनि फिक्स डेटआ ओंखारनानै फैबाय। आं नोंथांमोननो नैबे आपडेटखौ होनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। नैबे जोबोद गोजोनथाव, गोबाव सम जालांबाय। 20 किस्ति जे PM किसाननि फैसा मोननांगौआ जुलाइ मासावनो मोननांगौमोन, दा बारलायलांबाय। दा बेफोरबायदि माने गोबां नेनानैनो मानसिफोरा माने हैरान जालायनाय बायदि जाबाय आरो बे 2000 फैसाखौ नेनानै सोरखारनि फैसा नालाय बयबो आसा खालामो। दा बेफोरबायदि ओमफ्राय दा बियो अफिसियेलि माने बिनि डेटखौ फोसावनाय जाबाय आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय PM किसाननि फैसाखौ माब्ला होनाय जागोन। नोंथांमोना नैबे भिडिअआव स्क्रिननि गेजेरजों आं नोंथांमोननो अफिसियेल वेबसाइटआव थांनानै नोंथांमोननो स्क्रिन रेकर्डनि गेजेरजों फोरमायगोन नोंथांमोना माला मोननो हागोन 20 केस्टि जे PM किसाननि फैसाखौ नोंथांमोना नाय। अब्ला नोंथांमोना PM किसान अफिसियेल वेबसाइटआव थांनानै नायहैब्ला नोंथांमोना बेवहाय नुगोन PM किसाननि 20 इनस्टलमेन्ट 2000 फैसाखौ माब्ला मोननो हागोन। दा बेवहाय नै फोरमायना होखादों, दा 20 दा इनस्टलमेन्ट अफ PM किसान विल reach your account directly from Varanasi, Uttar Pradesh on August 2, 2025. When you heard the message, don't know that the Kisan Samman amount has arrived in your account. The official PM Kisan Samman Nidhi account was posted on X. अब्ला नोंथांमोना बेवहाय नुबाय नै PM Kisan 20 installment that PM Modi released next tense on August 2. Check beneficiary status. PM Kisan 20 the installment that PM Narendra Modi will release the next tense of red 2000 to each eligible farmer on August 2, 2025 at event in Varanasi, Uttar Pradesh. अब्ला नोंथांमोना बेवहाय बुजिखाबाय बे फैसाखौ 2 आगस्ट खालि 2 आगस्ट खालि नोंथांमोना उत्तर प्रदेशनिफ्राय बे फैसाखौ सोगोन होननानै मिथिबाय। अब्ला नोंथांमोना जेसेबां गोबाव समनिफ्राय नेबाय थादोंमोन बे नेनाय समा जोब्बाय। नोंथांमोना दिनै बेसेबां जाखो 30 जुलाइ जाबाय आरो साननैनि उनावनो नोंथांमोना PM किसाननि 20 इनस्टलमेन्टनि 2000 फैसाखौ मोननो हासिगोन आरो बे अफिसियेल वेबसाइटआव दिनै फुंनि समावसो बे 30 जुलाइ फुंनि समावसो बे आपडेटखौ होदों आरो फोरमायना जादों। नोंथांमोना बुजिबाय। अब्ला नोंथांमोना बुजिखाबाय 20 किस्ति फैसा 2000खौ PM किसाननिखौ मोनसिगोन आरो साननैल'सै। दिनै नोंथांमोना नैबे बाथ्राखौ क्लियार जाबाय। गोबाव समनिफ्राय नेबाय थादोंमोन आरो बे फैसाखौ होगोन उत्तर प्रदेशनिफ्राय जागायगोन आरो बेवहाय मोनसे जे PM किसान फैसा सोनायनि मोनसे प्रग्राम लादों। बेनिफ्रायनो नोंथांमोना बे फैसाखौ मोननो हागोन 2 आगस्ट खालि नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव अलरेडि गासैनिबो बेनिफिसारि जायफोरा PM किसान एप्लाइ खालामनानै लानाय जायफोरा आबादारि फार्मार्सफोर बिथांमोननि बेंक एकाउन्टआव 20 किस्ति जे 2000 फैसा हाबफैगोन। लोगोफोर नोंथांमोननो नैबे ससे आपडेटखौनो होबाय। नोंथांमोना गोबाव समनि उनाव दिनै नैबे आपडेटखौ मोनबाय। बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो।